Hey, sosma malah bete. Ara mansi sejenno psiut nu muni garbai. Bekola biya kalane moजां जागोन ना न'आव लांनाय मोजां जागोन? न'आव लांनाय मोजां जागोन दे. मानोना हिनजावनि सेराव गाननानै देरलाना खिनांगोन. हा? Ayo. Ayo. Bener ma. Hah? Mana gaya? Thogai jabai di nei borowang. Thogai jabai. Thogai jabai di nei borowang. Thogai jabai. Ma bichiyar dakhe belai di nei phat jem jabai. Thogai jabai di nei borowang. Thogai jabai. Hey! Hey! Sosma malah bete. Ara mansi sejenno psiut nu muni garbai. Bekola biya kalane moजां जागोन ना न'आव लांनाय मोजां जागोन? न'आव लांनाय मोजां जागोन दे. मानोना हिनजावनि सेराव गाननानै देरलाना खिनांगोन. हा? Ayo. Ayo. Bener ma. Hah? Mana gaya? Ayo. Apa? Mama udah? Tebla, itu fina. Apa? Nai besok suam nutu na? Nang kan nai nasi? Nai. Mama di bendong, ha? Belek nutu le? Belek. Kan. Kan yang mama di bendong, ha? Hei, belai mata BTR sosma sule? Beku kan pula UN Bromo University, Porsche University, Railway Post Factory kesan nunu mana mata? Neng margoto. Mata befer lama kalau mata aku mau tak mata. BTR ni lama befer bagi nama bra. Traktor se gelia kai. Mama mesti unustan प्रतिष्ठानाव. Mama ber traktor se berkan tu nama dia. Masa je bukan kan ini wakai. Hei, ang be sosma kan lale. Karena promote boroa BTR agreement खालामनानै मानसिफोरखौ ससमा गानहोनानै मोजां सिमां नुहोदोंमोन मिथिबाय बरो माबा मोनसे मोजां खामानि मावना होबायना हाग्रामा सारा फैगासिनो दङ एबार फैबाथाय जोंनि लामाया साफा जाजोबगोन आरो जाफैगोन सारा मोजां खामानिखौनो मावगोन आरो बियो देरहाखागोन सिगाङाव जेरै प्रमद बर'आ थगाय थसि खालामनानैहाय जेरैबायदि मानसिखौ बुथुमदोंमोन दा बिनि थगायनायखौ स्रा मिथिजोबनानै दा जोंनि बिपिएफ दोलोआव बांसिनानो फैनाय जाहैबाय दा बिनिखायनो जों आसा खालामदों फैगोन 7 मेनि 4 जुनाव जानो गोनां रिजाल्टआव जों निश्चय बिपिएफ दोलोनि जाय केन्डिडेट दङ काम्फा बरगयारी देरहासार जानो हागोन होननानै आसा खालामो 7 मे खालि जानो गोनां एमपि इलेक्शननि थाखाय दिनै सराइबिल ब्लक कमिटियावहाय इलेक्शन स्टेरिं कमिटि दानाय जादों बेवहाय सराइबिल ब्लकनि सिङाव थानाय जेसेबां रिटायार्ड जानाय मानसिफोर दङ बे रिटायार्ड जानाय मानसिफोरखौनो सोसनजोबनाय जादों बेयाव अफिसनिबो मानसि दङ सोरबा रेन्जार दङ सोरबा मास्टार दङ बांसिनानो जों मास्टारखौनो नुदों आरो नोंथाङा मा हाबाफारि मावो सरकारि हाबा आङो बुंगा हाई स्कुलनि हेडमास्टारमोन रिटायार्ड जाबाय आं दिनै मोनबे ब्लकखौहाय लानानै नैबे स्टेरिं कमिटिखौ दानाय जादों बे खालि सराइबिल ब्लकल' बाव 16टा प्राइमारि दङ बे 16टा प्राइमारिखौ लानानैनो दिनै सराइबिल ब्लक कमिटिनि स्टेरिं कमिटिखौ दाफुंनाय जाबाय आफादगिरि महरै सोर बिदा फंबाय आफादगिरि महरै आंखौनो गायसननाय जादों आंनि मुङा मकेन्द्र नार्जारि सेक्रेटारिया रिजुवान आहमेद
बेयावथ' दा बयबोथ' देरहागोनखौनो होनखायो दा जोंथ' सिगाङाव जेरै प्रमद बर'आ थगाय थसि खालामनानैहाय जेरैबायदि मानसिखौ बुथुमदोंमोन दा बिनि थगायनायखौ स्रा स्रा मिथिजोबनानै दा जोंनि बिपिएफ दोलोआव बांसिनानो फैनाय जाहैबाय दा बिनिखायनो जों आसा खालामदों फैगोन 7 मेनि 4 जुनाव जानो गोनां रिजाल्टआव जों निस्सय बिपिएफ दोलोनि जाय केन्डिडेट दङ खाम्फा बरगयारी देरहासार जानो हागोन होननानै आसा खालामो जोंथ' जयन्त बसुमतारीखौ बारा ओजोंहाय एफाराब गोहोम गोलैनायखौ जों नुवाखै खारन बिथाङा चिरांनिसो दा जिहेतु इउपिपिएलनि जेसेबां मानसि दङ दा लासै लासै गामिफ्रावबो जोंनो बिपिएफआव हाबफिनगासिनो दंखायो बिनिखायनो बेयाव जों एफाराब इउपिपिएलनि केन्डिडेटआ जे जोंनाव गोहोम गोलैनो हागोन बेखौ आसा खालामाखै जों इउपिपिएल सरकार दानायाथ' बेआइनि एखेबारेनो खारन जों 17ता देरहादोंमोन साख्रि गैयामोन आंहा बे समाव साख्रि डिक्लेयार जाखाबाय जोङो जर जुलुम खालामनानैबो देरहादोंमोन 17ता दा बयबो नुदों थगायनायनि खोथा गैया लिलि हटेलाव लांनानै माबायदि शिलंआव लांनानै माबायदि सरकार दादोङो सोरखौ मा खालामनानैहाय दा बेयावहाय निस्सय बिनि फिन साजाखौ बिथांमोना नैबे 2025 मोनगोन